जोंहा जोबोद गोथार आरो रंजाथाव सान 1963 मायथाइयाव बर' बिजों हिसाबै गायसनजादोंमोन दिनैनि बे 18 मे खालाराव दिनैनि बे 18 मे खालाराव दिनै क'क्राझार बड' थुनलाइ आफाद आरो सालाकाथि गुदि फरायसालिया दिनै बे गोथार सानखौ फालिनो थांगासिनो दङ। आंखौ बेहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों। दिनै आं जोबोद खुसि बर' थुनलाइ आफादनो आरो सालाकाथि गुदि फरायसालिनो आरो लोगोसे दुलाराय बर' माहारिनो दिनैनि बे गोथार सानाव बर' बिजोंनि आं गाहाम हामलायथि हरो। बर' बिजोङा दिनैसिम फैयै फैयै 63 बोसोर बैसोआव हाबबाय। दा जोङो बर' बिजोंखौ अरायसम थांनानै थाथों आरो बर' बिजोंजों जों फरायनानै मा जाहैगोन होननाय नार्भास जों पेरेन्टसफोरनि गेजेराव एबा रायजोफोरनि गेजेराव नुनो मोनदों। बे जोंनि जोबोद दुखुनांथाव आरो खोमसि फोथायनाय। बर' बिजों फरायनानैबो दिनै डक्टर इन्जिनियार जानाय, साइन्टिस्ट जानाय आरो दिनै गिदिर पजिसनाव मान थाखोआव गसंनो हानाय बा गाव मासि आवग्रिनो हानाय जोंनि गेजेराव जोबोद बिदिन्थि दङ, मोजां मोजां बिदिन्थि दङ। जोङो बर' हारिया थांनानै थानोब्ला बर' बिजोङा थांनानै थाथारनांगोन। जाय हारिया गावनि राव थुनलाइ लिरनाय गैया बै हारिनियानो बुहुमाव गोमालांगासिनो दङ। बेनिखायनो आं दुलाराय बर' हारिनिसिम मोनसे खावलायनो लुबैयो, बर' रावखौ अरायसम फोथांनानै लाखिनो नाजाबाय थानांगोन जोङो। बियो जोंनि दुलाराय बर' हारिनिनो मोनसे जोबोद गिदिर बिदिन्थि। जोङो सानो बर' बिजों फरायब्ला जों माखासे रावाव बा माखासे जोंनि बादायलायनायाव जोङो हेंथा जाहैगोन नामा, हानाय नङा नामा बेबायदि सानो। खिन्थु बियो गाव गावनि कनफिडेन्स आरो गाव गावनि न'खरनि दिथा होनाय, फोरोंगिरिनि दिथा होनाय आरो गावनि हास्थायनाय थायोब्ला जोंखौ आथिखालाव बे AI नि मुगायाव रावबो लाखिनो हाया। जोंनि दैदेनगिरिफोरावबो जों नुनो मोनो, जेरै दानि BTC नि हाग्रामा चिफ बिथाङाबोथ' बर' बिजोंजोंनो फरायदोंमोन। थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव साइन्टिस्ट दङ, जेरै हिमालय बसुमतारी, बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि। थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव बिदिन्थि दङ, जेरैहाय प्रफेसार भास्कर ब्रह्म बिथां डक्टर, बिथाङाबो बिद्यापिट हाइ स्कुलनिफ्रायनो बर' बिजोंजों पास जानानै दिनैसिम डक्टरनि खामानि मावगासिनो दङ जोंनि क'क्राझार मेडिकेल कलेजावनो। थ' आं बेखौनो हामलायनो लुबैयो। दिनै रंजानाय सान, बे रंजानाय सानाव आं दुलाराय बर' माहारिनिसिम आंनि मोनसे गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे मोनसे खावलायनाय थायो, जों बर' बिजोंखौ अरायसम फोथांनानै लाखिनांगोन, अब्लासो जोंनि हारिया थांनानै थागोन आरो बे बर' रावखौ दुलाराय बुहुमाव गोजौ मासिसिम दैथायहरनांगौआ जोंनि साफ्रोमबो बर' माहारिनि बिबान। आं बेखौनो गासिबो दिथा होगिरिफोर आरो फरायसानि बिमा बिफाफोरखौ आं खावलायनो लुबैयो। जोंनि गेजेराव जोबोद गोरोन्थि बुजिनाय एबा फोथायनाय दङ जे जोङो बर' बिजों फरायाब्ला, इंलिस मिडियामल' फरायोब्ला बा इंलिस मिडियामजोंसो जोङो फिसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ बा गावसोर साननाय बायदियै डक्टर इन्जिनियार खालामहैनो हागोन बा आथिङाव गसंहैनो हागोन सानो। खिन्थु बे नङा। दा मोनसे आं बिदिन्थि होनो हायो, जेरै आंबो दा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे फोरोंगिरि बर' बिफाननि। आं मामोन, आंनि बिजोङा बर' बिजोंनोमोन। जों बिदा फंबाय 6 जन, जों 6 जनबो बर' बिजोंजोंनो फरायदों आरो 6 जनबो जोङो इस्टाब्लिस जानो हादों। आरो बेबायदिनो आं दहाय जेरै एगजामपोल होदों डक्टर भास्कर ब्रह्म सार, आरो थिग बेबायदिनो डक्टर हिमालय बसुमतारी, बिथाङाथ' साइन्टिस्ट, बिथाङा सासे भास्कर ब्रह्म बिथाङा सासे डक्टर प्रफेसार। जोंनि आखाइयाव गोबां बिदिन्थि दङ, ACS जानाय, IAS अफिसार जानाय आरो ADGP जानाय गोबां बिदिन्थि दङ। बर' बिजों फरायनानैब्लाबो जोङो गावखौहाय मानसि खालामनो हायो, गावनि हास्थायनायखौ जाफुंहोनो हायो।
दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो जाहाथे जोङो बर' बिजोंखौ एफा जोङो सोमावसारनायनि गेजेरजों आसाम सरकारनाव दाबि दावरा खालामनायनि गेजेरजों माखासे मुंख्लं जानायनि गेजेरजोंसो जोङो बेखौहाय आवथायनो हादों जोंनि माहारिनि थाखाय बे जोंनि जोबोद गोग्गाथाव बाथ्रा बेनिखायनो आं बयखौबो खावलायनो लुबैयो बर' माहारिनि बिमा बिफाफोरखौ बर' राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौआ जोंनि गासैनिबो बिबान आरो जों बेखौ अरायसम अनसायनांगोन जों बर' हारिया अनसायाब्ला सोर अनसायगोन बेसो आंनि दा सोंलुआ